बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज सोरनिबा थुलुंगानायाव गावखौनो खौरांगिरिनि सिगाङाव हाग्रानि दंफां दानफायदों होनना सिमान लानाय सुबुङा पुलिसनि खबाव माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जायाखै बे रुनिकाटा रेन्जनि आन्दाराव थायो दावजें गन्थं होननायाव गोबोरनि साहा बे गुगुनि दैलामनि सोनाबजों क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयो बे जायगायाव हायनाय जादों नंगौ चिरां रिपु रिजार्भ हाग्रायाव दंफां सिखावै दंफां दानफायग्रा टेट्रेमा बसुमतारिया हन्डा मेसिनजों लोगोसे हमजाबाय फिन खेबसेबाव रिपु रिजार्भ हाग्रायाव दंफां सिखावै दंफां दानफायग्रा टेट्रेमा बसुमतारिया हन्डा मेसिनजों लोगोसे हमजाबाय मख'नो गोनांदि माखासे सान सिगांसो दंफां सिखाव जाथायनि सायावनो टेट्रेमा बसुमतारिया गावनि माखासे हानजाजों खौरां बिजोङाव दंफांखौ सोरनिबा थिननायाव दाननाय जादों होननानै खेंफोरथि होना सिमान लादोंमोन गावसोर समायना रमायना जोंनि सम्पद हाग्राखौ फोजोबस्रांदोंमोन होनना नाथाय बे समाव टेट्रेमा बसुमतारिया गावनो पुलिसनि खबाव थांनाय बावैसो सिगां चिरांनि रिपु रिजार्भ हाग्रायाव दंफां दाननाय दंफां सिखावनि गोबां सरसा जानानै थांबाय नाथाय बेनि गुबै दायनिगिरिखौ सं दाननानै हमनो हायाखैमोन बेनि सायाव समाजारि बिजोङाव गोबां बांसावलायदोंब्लाबो सासेया गुबुन सासेखौ दाय होदोंब्लाबो गुबै दायनिगिरिखौ रोखायै मिथियाखै एबा हमनो हायाखैमोन आरो बे खेबाव दंफां सिखावै दंफां दानफायग्रा चिरां जिल्ला रुनिकाटा हालामनि कुंग्रिं ओनसोलनि टेट्रेमा बसुमतारि मुंनि सासे सुबुंखौ पुलिस हाखाबाय बेजों लोगोसे टेट्रेमा बसुमतारिनिफ्राय दंफां हाग्रा गंसे हन्डा मेसिनखौबो हमफानो हायो आरो खौराङाव सफैनाय बादिब्ला बे समाव पुलिस बिफाना टेट्रेमा बसुमतारिखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज सोरनिबा थुलुंगानायाव गावखौनो खौरांगिरिनि सिगाङाव हाग्रानि दंफां दानफायदों होनना सिमान लानाय सुबुङा पुलिसनि खबाव माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जायाखै बे रुनिकाटा रेन्जनि आन्दाराव थायो दावजें गन्थं होननायाव गोबोरनि साहा बे गुगुनि दैलामनि सोनाबजों क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयो बे जायगायाव हायनाय जादों नंगौ चिरां रिपु रिजार्भ हाग्रायाव दंफां सिखावै दंफां दानफायग्रा टेट्रेमा बसुमतारिया हन्डा मेसिनजों लोगोसे हमजाबाय फिन खेबसेबाव रिपु रिजार्भ हाग्रायाव दंफां सिखावै दंफां दानफायग्रा टेट्रेमा बसुमतारिया हन्डा मेसिनजों लोगोसे हमजाबाय मख'नो गोनांदि माखासे सान सिगांसो दंफां सिखाव जाथायनि सायावनो टेट्रेमा बसुमतारिया गावनि माखासे हानजाजों खौरां बिजोङाव दंफांखौ सोरनिबा थिननायाव दाननाय जादों होननानै खेंफोरथि होना सिमान लादोंमोन गावसोर समायना रमायना जोंनि सम्पद हाग्राखौ फोजोबस्रांदोंमोन होनना नाथाय बे समाव टेट्रेमा बसुमतारिया गावनो पुलिसनि खबाव थांनाय बावैसो सिगां चिरांनि रिपु रिजार्भ हाग्रायाव दंफां दाननाय दंफां सिखावनि गोबां सरसा जानानै थांबाय नाथाय बेनि गुबै दायनिगिरिखौ सं दाननानै हमनो हायाखैमोन बेनि सायाव समाजारि बिजोङाव गोबां बांसावलायदोंब्लाबो सासेया गुबुन सासेखौ दाय होदोंब्लाबो गुबै दायनिगिरिखौ रोखायै मिथियाखै एबा हमनो हायाखैमोन आरो बे खेबाव दंफां सिखावै दंफां दानफायग्रा चिरां जिल्ला रुनिकाटा हालामनि कुंग्रिं ओनसोलनि टेट्रेमा बसुमतारि मुंनि सासे सुबुंखौ पुलिस हाखाबाय बेजों लोगोसे टेट्रेमा बसुमतारिनिफ्राय दंफां हाग्रा गंसे हन्डा मेसिनखौबो हमफानो हायो आरो खौराङाव सफैनाय बादिब्ला बे समाव पुलिस बिफाना टेट्रेमा बसुमतारिखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन